खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो सभा बिसायख'थिखौ लानानै बेरफुसार बाथ्रा बुंथिदों। नंगौ बे समाव रायजो सभानि बिसायख'थिया फैगौ 16 मार्चआव जानो थांगासिनो दं आरो बे समाव प्रमद बर' बिथाङाबो रायजो सभायाव बिसायख'थि गेलेगोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। नाथाय बे समावनो गिदिरथार बाथ्रा बुंदों एबा दाबि दैखांदों आरो बे समाव बिपिएफनि एमएलएफोरा एबा बिपिएफनि एमएलएफोरखौ लानानै बाथ्रा बुंदों। प्रमद बर'नो जुदि जोंनि भट होयोब्ला एबा जों भट होयोब्ला मस्ला मस्लि होयोब्ला जोंनि एमएलएफोरा मोजां मोनगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों। नंगौ मस्ला मस्लि होनो थाखाय खावलायदों प्रमद बर' बिथाङा। जाय बिपिएफनि एमएलएफोरा प्रमद बर' बिथांनो रायजो सभानि थाखाय भट होगोन, बै भट होनाय एमएलएफोरनो जुदि प्रमद बर' बिथाङा एसे जुदि मस्ला होयोब्ला मोजां मोनगोन जोंनि एमएलएफोरा होननानै बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो मा मस्लानि बाथ्रा बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो बिथाङा फोरमायदों जुदि प्रमद बर'नो जों भट होयोब्ला एसे मस्ला मस्लि होयोब्ला प्रमद बर'खौ जोंनि एमएलएफोरा मोजां मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। जेराव रायजो सभायाव रायजोनि 126 एमएलएफोरा रायजो सभायाव भट होनो मोनो आरो थिग बेबायदिनो एमएलएनि जा सानैसो एमएलए दं बै एमएलएफोरा जुदि प्रमद बर'नो भट होयोब्ला मस्ला मस्लि होयोब्ला प्रमद बर'आ जुदि एमएलएफोरनो बिपिएफनि एमएलएफोरनो जुदि मस्ला मस्लि होयोब्ला जोंनि एमएलएफोरा मोजां मोनगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों। थारैनो बे समाव प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनिफ्राय जा रायजो सभानि बिथाङा बिजाथि महरै गसङोब्ला अब्ला बिपिएफनि एमएलएफोरनो मस्ला मस्लि होगोन ना होआ बे मोनसे गिदिर सोंथि। जुदि मस्ला मस्लि होआब्ला माबोरै सानगोन अबा मा जागोन बिपिएफनि एमएलएफोरा बे समाव फोरमायदों आरो बे समाव मोनसे सोंलुआ सिखारदों दि प्रमद बर' बिथाङा जा रायजो सभायाव बिपिएफनि एमएलएफोरनिफ्राय भट मोननो थाखाय आखायाव मस्ला मस्लि होगोन ना होआ बे मोनसे गिदिर सोंथि। दानिया फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा जे फैबाय थानाय रायजो सभानि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन जेला अब्ला बिपिएफनि एमएलए बिथांमोनाबो भट होगोन आरो बे भट होनायाव जुदि प्रमद बर' बिथाङा एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिपिएफनि जा एमएलएफोर दङ बिथांनो जुदि मस्ला मस्लि होयोब्ला मोजां मोनगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नोंथांमोना खोनासंदो। আমার তো 3 জন এমএলএ ভোট দিয়া নিতিয়া একে না দিলেও এনে যাব দিলেও একে কোথায় তুই প্রমোদ বড়াই আমি যদি ভোট দিয়ে প্রমোদ বড়াই আমার অলপ মশলা মশলি দিলে ভাল পাবো আমার এমএলএ সকলে নিদে নাহি